बेलायखन हामबाय मायाफोराव चिनि जे इलेक्ट्रनिक मीडिया तंनाय जत्त जोंबाय गोरोङै तंनाय जत्त मीडिया पार्सन दङ जों दिनै लेट माने कारण खा गोबांबा कारण दङ चिनि मेन कन्वेनर तंनाय ब सानानि बागै जायखा गोबांबा जोंजाल लामाव फायखा जानानि नंनानै हयते गोबांबा समस्या ताइ केसा जोंजाल माहायबंखा चिनि बररक सामुंनो एरेन्ज खायना बागै स्टेशनाव जेफोर चामुं नायथुगै थाङो आ जरावो शर्ट टाइम नि बागै ट्रेन सारगै खांकेनो बाक्सा बरक ट्रेन स्टेशनाव बाहायनो खिबिकलां थांजाखा गाबोनि बागै बरंनो नासिंना बागै ट्रेन चलाकालीन चलि तंमाने जराबो जहायनो बुसकाङो जे स्टेशन फाय आरोनो जों मा बाथांलायखा हयै चिनि जे रेलवे अथॉरिटी नो कयखा जों सिक्यूरिटी नो कयखा कयमाने बिसिंथि जों नासिंलायै बरंनो जतन न पाल खायै केबो खरक साफानो करेया खायै जों बरंनो तलांना बागै नासिंलायखा आरो बुचिनि कायसा समय बेलायखिनो गेप उनखा उमाहायके चामुं हयतेनि खिताय रक तैनि रक एरेन्ज खाइते खाइतेनो चिनि माहायके समय थाका आबोनि बिसिं सबसे इम्पोर्टेन्ट इशू कतरंखा ट्रेन नि जे ट्रैफिक वेरी इम्पोर्टेंट वेरी प्रेसियस कारण अबंखा कैसा सेंसिटिव कैसा रूट ट्रेन कैसा रूट कैसा ट्रेन चलाकालीन तै कैसा ट्रेन सेम रूट फाइमिया आबन बागै ट्रैफिक सिस्टम नि बागै बहायनो गोबांमा जागा जों गदुक सारगो जों बाथागै क्रसिंग मा खायया ओमाहायके जों गोबांमा जागानो प्रॉब्लम ओमाहायके जों फेस मा खायया इनके दाबो जों दिल्लीआव कयटा समय थाङै सगैनावबो बेलायखौनो चिनि बोखाव कायसा वानसुं आसायजाक बेलायनो कायसा क्वेश्चन मार्क तंखा कारण जों खाना फुङायके किनु चिनि मुभमेंट जेंनाय प्राय 10टा नि सिमि जों जेंनाय हिनि वानसुं दङ ताकबो जों मोगलसराय लाई ड्रप सिकु इनके मोगलसराय सिमि दिल्ली जरा थानाके नॉर्मल যদি কোনো লামাও কেবিং मुंकरे इनके आ ट्रेन যদি स्मूथली राजधानी एक्सप्रेस जदि थाङै तंखाकाय 6 to 7 बा 8 आवर जराति नाव जदि ट्रैफिक रक प्रॉब्लम तंखाकाय बट चिनो ट्रेन अमतो माहाया चिनि ट्रेन अलरेडी लेट अंजाक आबोनि बिसिङो जों तागबो मुगलसराय क्रसिंग ड्रप सिंकाय जोंनो कायसा प्रोबेबिलिटी कायसा टाइम रजाखा 10टा बा 11टा नि बिसिङो दिल्लीआव थाङै तलाङै जोंनो सग्रि दिनै बाट आबो बुझारती पसिबल न अब आं वान सुगि मेया कारण आं बाहायनो ट्रेन बे अनेक बानो जानि खायजाक आं साइमानो एक्सपीरियंस दङ काजे आनि मते हिंगाकाय ताकसुक जरा आं वान सुग माने के बरक 10टा 11टा हिनि साफानो 2टा থেকে 3टा नि सिगांला जों दिल्लीआव थाङै सगिकला खिनि आं थाखायो बाट चिनि बरक बेलायखिनो दिगदार एंनाय बेलायखिनो कष्ट मानसिनाय कष्ट खायना बागिसि फाइमाबा जबानि बागिसि फाइमाबा चिनि दफानो फियंना बागिस फाइमाबा जों कष्ट अबनो सह्य खाइपनो तबु चिनि ग्रेटर ट्रिब्युनलनि जे आन्दोलन जों जारि खालायतनाय जों अबनो कन्टिन्यू खालायथांनाय अबन नम थानि कायसा मेसेज नामो जों हामबाय।